Hello everyone, so दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों जों बे भिडिअआ दिनै मानि सायाव जागोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड दङब्ला अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै गासैखौबो मिजिंथिबाय जों दायो गासिबो लोगोफोरजोंनो जमा माने दादा बिस्वनि माने हाबा जाहैनो नागिरदों माने अराङावहाय आरो बाजैखौ लाबोदों माने कक्राझारनिफ्राय स जुदि नोंथांमोना नायनो इन्ट्रेस्टेड दङब्ला अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै गासैखौबो मिजिंथिबाय स बिदिब्ला आंजों लोगोसे फैदो ओमफ्राय जों जमाहै दा जि इन्ट्रेस्टनो थांगासिनो अमा नावद्रा बायदियाव गाखोनानै आरो ओमफ्राय मोनहैथ'वाखै नै दा ओरैबायदि लास्टाव गाखोनानै दङ आङो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय माजबाटनि लामा जों दायो अराङाव मोनफैबाय थांगासिनो माने मोनहैथ'वाखै आरो बारा गोजान गैला नै बिथिं थाङोब्ला सनितपुर डिस्ट्रिक्ट मोनहैयो दिकियाजुलि साइडथिंजाय बिथिंजाय ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना नै फैनो मोना फैलायलायबाय जोङो हाबा लागोआव दासिमबो मोनहैथ'वाखै ओमफ्राय नै दा जों हाबानि न'आव मोनफैबाय आरो नै बेयो गेट ओमफ्राय नै दा लोगोफोरा प्रेजेन्ट होबाय खुलुमबाय माने हेन्डसेक लाबाय आरो नै बेयो जाहैबाय दादा ओमफ्राय नै बेयो जाहैबाय कक्राझारनि बाजै ओमफ्राय नै बिसोरो गासैबो जोंनि लोगो गोजा आरो स नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासे ओमफ्राय मा होनो बेसेबांबा गोबाव जाबायमोन जोङो बिया मोनजायैया लोगोआ नै दादाजोंहाय फटक लाबाय माने आं भिडिअ लाना होस्राबाय आरो ओमफ्राय आंबो नै फटक खेबजानो थांदोंमोन खिन्थु भिडिअ जाबाय आंनाबो बेनिखायनो ससनना होबाय आरोना भिडिअखौहाय स नायलांबाय थादो मोसानायखौ नोंथांमोना दायो जाजोबो अमाबो दाउबो गासिबो ओमफ्राय मा होनो जों दायो ओंखाम जागासिनो सोर मा जानो गोसो अमा जानो ना दाउ जानो ना लकेल ना जानो ना लकेल दाउ जानो गासिखौबो मोनजाजोबगोन आरो ओमफ्राय आं अमाखौनो जाबाय ओमफ्राय जाखांनानै दा गय जागासिनो नै लोगोफ्रा जमायै ओमफ्राय मा होनो ओरैबायदि मिनिथावना लास्टाव फट' खेबजानो होननानै खेबबाय भिडिअसो जास्राबाय आरोना ओमफ्राय नै दा जोङो रुमाव मोनफैबाय मोनाफैलायलायबाय आरो दायो जा दरजा खेवगासिनो साबि खेवगासिनो स लोगोफोर फैबाय थानाय भिडिअआव लोगो मोनगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लाभ इउ अल बाय बाय